आंनि JSP Advice 365 चेनेलनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आं दिनै नोंथांमोननिसिम गोनां कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेसियली मोनबा टिप्सनि सायाव सावरायनाय जादों। बे मोनबा टिप्सनि सायाव सावरायनायनि गोनांथियानो जाहैबाय सुबुं जिउआव जों बे मोनबा बेसादखौ सिखोमानानै लाखिनो गोनां जायो आरो बियो लिक जायोबा गोबां बिथिङावनो जों खामानि मावनायाव गोगा जानोबो गोनां जानो हायो आरो खैफोदावबो गोलैनो हायो। दा बिनि सायावनो आं बेस खालामनानै नोंथांमोननिसिम सावरायनो फैसालियाव नोंथांमोननो 5 things to keep quiet about मोनबा बेसादखौ मानो जों सिरि सिरि सिखोमाना दोननो नांगौ बेनि सायाव सावरायनो नाजादों। नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो मोनगोन बे मोनबा बेसादा मा। गिबियावनो जाबाय 5 things to keep quiet मोनबा बेसादनि सोमोन्दै नोंथाङा मानो गोपन एबा सेक्रेट लाखिनो गोनांथि जायो। बे सेक्रेट एबा गोपन आन्दो फैसालियाव सिखोमाना लाखिनो गोनां जानाय बे मोनबा बेसादनि सोमोन्दै आं नोंथांमोननो गुवारै एनालाइसिस खालामना होनो नाजानाय जादों। 5 things to keep quiet about your big plan। सेथियावनो जाबाय नोंथांनि गेदेर बिथांखि। नोंथाङा मा खामानि मावगोन एबा जिउआव मा थांखि लादों बे थांखि लानाय बेसादखौ नोंथाङा गोरबोआवसो फिसिना दोननांगोन आरो बे नोंथांनि प्लानिंखौ एबा प्लेनखौ नोंथाङा साक्सेसफुल जायागौमानि नोंथाङा रावबो सुबुंनो फोरमायनोनि गोनांथि गैया। बेनिखायनो जों गावनि जिउनि जि थांखि होसोदों बे थांखि होसोनायखौ नोंथाङा बाया मोजोमा मावलांबाय था आरो मोनसे समाव नोंथांनि थांखिया जेब्ला साक्सेसफुल जागोन एबा जाफुंसारगोन अब्लानो नोंथांनि प्लेनखौ रायजो राजाफ्रा एबा मानसिफ्रा थोंजोङै बुजिना मोनगोन। बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि गेदेर थांखि एबा हाबिलासफोरखौ गुबुनफोरनो फोरमायना लानो नाङा। सेथियावनो जाबाय इउर बिग प्लान। दा बे गेदेर थांखिखौ नोंथाङा मालाबाबो गुबुननो साक्सेसफुल जायैनि आगोराव एबा साक्सेसफुल जानायनि आगोरावबो बांद्राय बेखौ फोरमायनायनि गोनांथि गैया। दा बेनिखायनो इंराजियाव सेथियावनो इउर बिग प्लान, नैथियाव इउर लाभ लाइफ, इउर इनकाम, ब्रैथियाव इउर नेक्स्ट मुभ, इउर फेमिलि। दा सेथियावनो इउर बिग प्लान बेनि सायाव आं सावरायबाय आरो बे बिग प्लानफोरखौ जों मानो सिखोमाना लाखिनो गोनां जायो आरो जों मानो बेखौ गोसो होथाबनानै दिननि उनाव दिन सानसेनि उनाव सानसे बेबादिनो नोंथाङा अबेबा बायदि थांखिखौ नोंथांनि गिदिर थांखिखौ नों खमावनो 1 बोसोराव हायाबो जानो हागौ, 2 बोसोराव हायाबो जानो हागौ आरो नोंथाङा बे थांखिखौ 5 बोसोरावबो साक्सेस खालामनो गोनां जायो। बेनिखायनो गिदिर थांखिफोर मानसिया जिउआव लायोबा बेखौ नोंथांनि गोरबो सिङाव लाखिनानै दोननांगौ आरो जेब्लासिम नोंथांनि थांखिया जाफुङा अब्लासिम नोंथाङा बे थांखिफोरखौ फोसावनायनि गोनांथि। इउर लाभ लाइफ। नोंथाङा जिउखौ मानो मोजां मोनो आरो नोंथाङा बे बुहुमाव जोनोम लानायनि थांखिया मा आरो बे जिउखौ नोंथाङा मानो अननांगौ बेखौ नोंथाङा गावनावनो सोंनांगोन। आरो बे जिउखौ जों अनाब्ला जों सा ससेयावनो सोरबाया माबा मोनसे मिजिंखौ माबा मोनसे हास्थायनायखौ मोनफुङाब्ला माबा मोनसे दुखु जारलायाव गोलैयोब्ला खैफोद आफोद जायोब्ला खायसेया आबेगिक जानानै गावखौ बांद्राय दुखु दाहानि बिगोमा बादि सानफ्लांनानै खायसे मानसिया ओरैबायदि गोरोन्थि लामाखौ लायो। सोरबाया फिसा बिला गोरोन्थि जाब्लानो एबा जिउआव माबा मोनसे जाब्रबथाय जाबानो जिउआव जेबोआनो गैला, आं इयुनाव आरो थांनानै थानायनि आंहा सिमां गैला बेफोरबायदि साननानै गावनि बेसेन गोसा जिउखौ सा ससेयावनो बरबाद खालामना लायो। आरो सोरबाया दुखु दाहाफोरखौ सहायनो हायियाव खायसे गावनि जिउखौ अना खाना सोरबाया ट्रेनाव बारसोमनानै थैगोन, सोरबाया सुइसाइड जागोन, सोरबाया स्ल' पयजन जानानै थैगोन। बेफोरबायदि गोबां जारिमिन जोंनि समाजाव नुनो मोनो। बेनिखायनो जायफ्रा जिउखौ अननो रोंगौ बिसोरो मालाबाबो गावखौ फोजोबना लाया आरो बेफोरबायदि सुबुङा हाजासे खैदां खैफोद बारहुंखा सारअन्थाइ बिनि जिउआव फैयाथों मानो बियो अराय सम दिदोम गावनि आगानावनो गाबथाना थाबाय थायो आरो खैदां खैफोदजों बियो जुजियो आरो जोबथा बुब्लियाव बे जिउखौ मोजां मोननायनि जाहोनावनो गोबां मानसिफ्रा जिउआव साक्सेसफुल जायो। बेनिखायनो नोंथाङा एबा नोंथांमोना माबा मोनसे
हास्थायनायाव फेलें जायोब्ला थांखि लानायाव एबा हाबाफारियाव जुदि फेलें जायोब्ला माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावोब्ला नोंथाङा लाजिनानै हरखाबै थैनो नाङा मानोना नोंथाङानो नोंथांनि समाधाननि लामा बेनिखायनो इंराजियाव बुंदों if you are not a part of problem you are not a part of solution बेनिखायनो नोंथाङा जुदि जेंनानि जुदि मोनसे बाहागो नङाब्ला नोंथाङा समाधान खालामनायनिबो मोनसे खोन्दो जानो हाया बेनिखायनो मोनफ्रोमबो जेंना एबा मोनफ्रोमबो बिजाथाय जानायाव एक्शन आरो एक्शन जाग्रोयो एक्शन जानायनि उनाव रिएक्शन जायो आरो बे रिएक्शन जानायनि गेजेरजों खायसे मानसिया गावनि जिउखौ अनाखाना फोजोबना लानो गोनां जायो आरो जायफोरा जिउखौ अनो बिथांमोना जिउखौ मोजां लामाजों दैदेनलांनानै मोनसे बुब्लियाव गावनि थांखिनि हाजोआव गाखोहैनो नाजायो आरो बेफोरबायदि मानसिया गिबि बुब्लियाव ओरैबायदि खैदां खैफोद जाथायजों भुगिनो गोनां जायो जायनि जाउनाव सना रुपाफोरखौ जेरै सावनानै बानियाफ्रा बानायो सनाखौ जेसेनो सावो एसेनो सनाया जोंथि माथि समायना जायो आरो सनाया जेसेबां मानजियो बेबायदिनो गोजों जायो थिग बिदिनो जोंनि जिउआबो दुखु जारला हाजासे खैफोदजों मोगा मोगि जानायनि जाउनाव जोंनि जिउआ समायना जायो आरो जों गोबां खोथाफोरखौ सोलोंनो हायो थांबाय थामथियाव इउआर इनकाम थामथियाव दङ नोंथांनि इनकाम इउआर इनकाम गोबां मानसिफ्रा ओरैबायदि लेभेल देखायो ओरैबायदि गावखौ दिन्थियो दि थाखा फैसा धोन दौलत हा हु दालान बिल्डिं जायोब्ला बे मुलुगाव गावल'दि बे मुलुगाव गसंथानानै दं आरो गुबुनखौ खायसेया सिनायनो हायै बायदि जायो आरो बियो मुलुग संसारनि माया महिमानि जानथायाव थानानै बिथाङा गावखौनो रंजा बाजानि सायाव बेस्ट खालामनानै जिउखौ दानो नाजायो आरो गुबुन मानसिफोरखौ हिउमेन भेलु गैयै बादि बिथाङा सानो आरो बेफोरबादि मानसिया जोंनि गोरिब निखावरि आरो गाहाय थाखोनि मानसिफोरखौ रुमालफोर बादि बाहायनानै माबोरै गावखौ दोहोनि खालामनो नाजानायखौ जों नुनो मोनो नाथाय बेफोरबादि खालामनायनि गेजेरजों धोन आरजियोब्ला नोंथाङा बे धोना माला जोबलांगोन नोंथाङा मिथिनो हानाय नङा बे नोंथां आरजिनाय दोहोन इनकामफोरा जाहाथे मोजां रोखोमै मोनसेनि उनाव मोनसे बिजाबफोरखौ एबा फाइलफोरखौ जेरै जाबो बेफोरबादि नोंथाङा सानै हयै नोंथांनि इनकामफोरखौ प्लेन पलिसिफोरखौ बाहायनानै खामानि मावलाङोब्ला नोंथाङा धोनि एबा इनकाम गोनां सुबुं जानो हायो आरो बे इनकामखौ लानानै जों गावखौ बांद्राय गोगानाय आरो गावखौ बांद्राय दिन्थिनो नाजानाया खोब लाजिनांथावना खोथा बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि इनकामा 1 लाखबो जानो हागौ 2 लाखबो जानो हागौ 3 लाखबो जानो हागौ एबा कौटि थाखा एबा कर'रपतिबो नोंथाङा जानो हागौ बेनिखायनो नोंथाङा बे इनकामखौ लांनानै बांद्राय लेभेल दिन्थिनो नाङा आरो बे नोंथांनि इनकामखौ गुबुननो फोरमायनानै नोंथाङा आं इसिखिनि लाखनि मानसि जाबाय आं इसि कौटिनि मानसि जाबाय होननानै सोरनिबा गोसोआव दुखु होनाय खोथा नोंथाङा मालाबाबो बुंनो नाङा बेनिखायनो जोङो हायोब्ला गाव गावनि इनकामफोरखौ सिखोमानानै दोननायनि गोनांथि दङ आरो नोंथांनि लाख थाखा एबा करोड़ थाखाखौ नोंथाङा मालायनो जेसेबां दल दामनानै खिन्थायाथों मानो मालाया नोंथांनि इनकामखौ मोना आरो बे इनकामखौ बांद्राय दिन्थियोब्ला जोबथा बुब्लियाव नोंथाङा बे रांखावरि एबा नोंथांनि आरजिनाय धोन दौलतजोंनो नोंथाङा बोसोन जागोन एबा सिखाव दखायत आरो गाज्रि मानसि सुबुंफोरजों गाग्लोबजानानै नोंथांनि जिउआबो बरबाद जानो हागौ बेनिखायनो इंराजियाव बे इनकामखौ नोंथाङा सिखोमाना दोननो थाखाय खावलायदों जेरै सासे समायना रमायना आइजोनि देहायानो आइजोनि थाखाय सुथुर जायो थिग बिदिनो मैनि मोदोमा जेरै सिखारिनि थाखाय सुथुर बेबादिनो जोङो थाखा फैसा सना रुपा आरो आइजोनि देहा सोलेरखौ जों जाबादि जोथोनै लाखिनांगौ बेफोरबायदि लाखिनायनि गोनांथियाबो बे इनकामानो बेनिखायनो नोंथाङा बे इनकामखौ मोजां रोखोमै बाहायनो आरो मोजां रोखोमै जोथोन लानो आरो सिखोमानो रोङाबा नोंथाङा बे इनकामनि थाखायनो नोंथांनि जिउआ नोंथांनि नखरा जोबस्रांलांनोबो हागौ बेनिखायनो इंराजियाव बे इनकामखौबो मा होनदों
मोनबा बेसादनि गेजेराव बे your income नोंथांनि जि आरजिनाय दोहोन बे आरजिनाय दोहोनफोरखौ नोंथाङा बांद्राय दिन्थिनाय बांद्राय खिन्थाना लानाय बेनिफ्राय जानथायाव थायोब्ला नोंथाङा जिउआव नोंथाङा गोबां खैदां खैफोदनि जानथायाव थानानै खामानि मावनो हागोन। दा ब्रैथियाव फैबाय your next move। दा ब्रैथियाव जायगायावनो नोंथांनि गेदेर थांखि लाबाय, नैथियाव नोंथांनि जिउखौ माबोरै मोजां मोननांगौ बिनि सायाव नोंथाङा सोलोंथाइ मोनबाय, थामथियाव नोंथांनि इनकाम एबा रां आरजिनायफोरखौ माबोरै केप्टेट खालामनांगौ, माबोरै जोथोन लानांगौ बेनि सायाव बुंबाय, आरो ब्रैथियाव जाहैबाय your next move। दा नोंथाङा ब्रैथियाव नोंथाङा आरो मा थांखि लागोन एबा नोंथाङा बे नोंथां गोजौआव लानाय थांखिफोरखौ लानानैनो नोंथाङा माबोरै आरो गुबुन मोनसे गोदान मोनसे लामायाव गोदान मोनसे स्टेपाव आगान सुरबावगोन। बे नोंथाङा गोदानै लानाय जि स्टेप, बिजनेसआनो जा बा माबा मोनसे मोजां खामानियानो जा, बबेबा गिर्जा मन्दिर मस्जिद बायदि बायदिफ्रावनो नोंथाङा दान होनायनि खोथाखौनो बुं बा माबा मोनसेखौनो बुं, बे नोंथांनि मुभआ नेक्स्ट मुभ नोंथांनि जि टारगेट दा मा बिनि सायाव नोंथाङा साग्रिद जानांगोन, आरो बे साग्रिद जानायनि गेजेरजों नोंथाङा बे नोंथांनि आगानखौ होनांगोन, आरो बे आगानखौ मोजां रोखोमै रोजोब रोजोब आगान होनायनि जोहैनो नोंथाङा नोंथांनि थांखियाव सहैनो हागोन। बाथियाव जाबाय your family issue। नोंथांनि नखरारि इनकामनि सायाव, नोंथांनि नखराव बेसेबां इनकाम जायो आरो नोंथांनि फेमिलियाव बे इनकामखौ माबादि प्लान पलिसि लानानै नोंथांनि नखरखौ एबा नोंथांनि गथ' गथाय बिदा फंबाय बिबथि बियादै माबोरै जायो, माबोरै थायो, माबोरै न' बां लुयो आरो बेफार बानिज्य बायदि बायदिफ्राव माबोरै साखा फारा खालामनानै बेफोरखौ इस्यु खालामनानै बा सावरायलायनायनि जै बेफोरखौ माबोरै हासिल खालामो, बेफोरनि सायावबो नोंथाङा गुबुन फेमिलिफोरनो नोंथाङा बे खोथाखौ खिन्थायोब्ला नोंथांनि फेमिलि इस्युफोर दङ, गोबां नखराव जाथाय जानो हागौ, बे जाथाया मोजांबो जानो हागौ गाज्रिबो जानो हागौ बा समाजनि थाखाय मोजांबो जानो हागौ। दा बेफोर फेमिलि इस्युफोरखौ नोंथाङा थामथि सुबुंनो फोरमायनो नाङा, आरो थामथि सुबुङा नोंथांनि फेमिलि इस्यु नखरनि सोमोन्दै, नोंथांनि नखरनि उइक पइन्ट आरो नोंथांनि नखरनि जि साननाय हनाय मावनाय दांनाय आरो नोंथांनि नखराव मा जादों मा जायाखै बेनि सायाव नोंथाङा माब्लाबाबो गुबुन सुबुंजों नोंथाङा शेयार खालामनो नाङा। बेनिखायनो असमियाव बुंदों, नोंथाङा नोंथांनि नखरनि जेसेबां बिजाथाय जायाथों मानो, नोंथाङा जुदि मोजां नखर आइजोब्ला एबा गोबां नखरनि सोद्रोमाबा नोंथाङा बेखौ जेसे हायो नोंथांनि खुगाखौ नोंथाङानो मुथुनानै लानायनि गोनांथि दं एबा सुथेनानै दोननायनि गोनांथि दङ, जाहाथे नोंथांनि फेमिलि इस्युफ्रा गुबुन नखरनि सायाव गुबुन नखराव थाङा, आरो बे नखराव सहैब्ला नोंथांखौ बांसावनानै नोंथांनि नखरनि जि मोजां गाज्रि गासै खोथाफोरखौ फोसावनानै नोंथांनि नखरखौ बरबाद खालामनोबो हागौ। बेनिखायनो जोङो नखरनि फेमिलि इस्युफोरखौ मालाबाबो नोंथाङा गुबुननो शेयार खालामनो नाङा, आरो गुबुननो शेयार खालामोब्ला साफ्रोमबो समाजनि सुबुङानो मोजां नङा। समाजाव मोजां गाज्रि मोननै थाखोनि, गोरोन्थि जादों, मोनथाम थाखोनि सुबुं। सेथि सुबुङा जाबाय खालि मानसिनि मोजांखौल' नुयो, नैथि सुबुङा जाबाय मालायनि मोजां गाज्रिखौ नागिरबाय थायो, आरो थामथि सुबुङा मालायनि मोजांखौबो गाज्रि होनो आरो गाज्रिखौबो मोजां होननानै सावरायनानै दल दामग्रा थाखोनि सुबुं थायो। बेनिखायनो बेफोरबायदि सुबुंखौ लाय होआबासिनो नोंथाङा नोंथांनि फेमिलि इस्युफोरखौ दिदोमै हमथानानै नखरनि सोरगिदिं बाउन्डारिनि गेजेराव केप्टेट खालामनो हायोब्ला नोंथांनि नखरा गुबुन नखरनिख्रुइ साबसिन हामसिन आरो आलो गोजोनै थानो हागोन। बेनिखायनो इंराजियाव बे मोनबा बेसादखौ सिरि सिखोमानानै दोननो होदों। बे मोनबा बेसादनि सायाव आं नोंथांमोननो सुंद'बै एनालाइसिस खालामबाय। नोंथांमोना जानो हागौ बेफोरखौ मोनदांनायनि जै नोंथांनि नखर, नोंथांनि समाज
आरो नोंथांमोना गोबां सोलोंथाइ लानो हागोन होननानै बुंदों। आरो जोबथा बुब्लियाव आङो बे मोनबा बेसादा मा मा आरो बेफोरखौ मानो जोङो अराय सिखोमाना लाखिनो गोनांथि जायो बिनि सायाव आं फिन खेबसे बुंफिननो नाजादों जाहाथे नोंथांमोना गोसोआव थायो। 5 things to keep quiet about. 1. Your big plan. 2. Your love life. 3. Your income. 4. Your next move. 5. Your family issue. बे मोनबा बेसादखौ नोंथाङा मालाबाबो गुबुननो जायखि जाया बुब्लियावनो शेयार खालामनो नाङा आरो शेयार खालामाबासिनो नोंथांनि बे इस्युफोरखौ बा नोंथांनि प्लानिंफोरखौ, नोंथांनि इनकामफोरखौ, नोंथांनि बिजनेसफोरखौ नोंथाङा माबोरै साखाफारा खालामनानै नोंथाङा गोजौ जांख्लायाव सहैनो हायो बेखौल' नोंथाङा गोसो मोजोमनानै नोंथाङा दिनै हाया गाबोन हाया समनिया बेबायदिनो मास दान बोसोर थांनानै नोंथाङा मोनसे प्लान पलिसि लानांगोन। आं 5 बोसोरनि गेजेराव ओरै थोरै न' लुगोन, आङो 1 बोसोरनि गेजेराव गथ'खौ मिसनाव होना ओरै थोरै खालामगोन, बेफोरबायदिनो गथ'खौ आङो IAS IPS ओरै थोरै खालामगोन, गथ'खौ ओरैबायदि कलेजाव फरायगोन, ओरैबायदि गथ'खौ जोथोन लागोन, बेफोरबायदिनो मोनफा मोनफा इस्यु साफ्रोमबोनि गेजेराव थायो। बेनिखायनो बेफोर गासै इस्युफोरखौ जों साखाफारा जानानै मावनो हायाब्ला नोंथाङा जि टारगेटआव सहैनो नाजादों बे टारगेटआव सहैयाबासिनो नोंथाङा स्लिप जानानै थामहिनबा गादेरनानै गोलैनो हागौ। बेनिखायनो जिउआव जोङो थांखियाव सहैनो नांगौब्ला जों जिउआव गोबां दुखु जारला खैदां खैफोद मेगन मोदैजोंबो जुजिनो गोनां जायो आरो बेफोरखौ नारगारनानै नोंथाङा नोंथांनि थांखिसिम आगान सुरलांबाय थानो हायोब्ला नोंथाङा थांखियाव सहैगोन आरो नोंथाङानो समाजनि गिबि थाखोनि सुबुं जानो हागोन। बेनिखायनो आङो जोबथा बुब्लियाव जायफ्रा गोदान बिथांमोनखौ खावलायो आरो जायफ्रा दासिमबो आंनि JSP Advice 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै बिथांमोनखौ आं खावलायो नोंथांमोना अननानै आंनि JSP Advice 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे खाथियाव थानाय घन्टिनि जि बेल आइकन बेखौ सेरनानै ला जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांसिम सहैनो हायो आरो सहैनानै नोंथाङा आंनि गोदान गोदान आपडेटखौ मोननानै गोबां खोथाफोरखौ सोलोंनो हागोन। दा फिन नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ हरनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारि, जै बर' हारि।